खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर। आंनि मुङा सिबिसार बसुमतारी। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सेरजानि सोमोन्दै एसे खिन्थानो नागिरदों। माने सेरजाखौ फार्स्ट स्टार्टिंआव माबोरै दामो, सारिगामाया माबोरै, बिनि सोमोन्दै आरो। दानिया फार्स्टआव सेरजानि माखासे माखौ मा बुङो, मा बुङो बेखौ खिन्थानोसै आरो आं गोसो जानानै बुंनाय नङा। नै लेखा दङ नै। नोंथांमोना कर्सखौ लाहैनो हागोन क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव आरोखि। एडमिसना जागासिनोमोन खोमा दाबो। एक्सुवेलि आं भिडिअ बानायनाय एसे लेटसो जाबाय। सिगाङाव बानायनायनिबा एडमिसननि माबाखौ आं खिन्थानो हागौमोन। बारा गोबाव जायाखै, आंबो एबारसो सेकेन्ड सेमिस्टार। बेखौ खिन्थानोसै आङो नैखौ सेरजाखौ मा बुङो होननानै। सेरजानि दा फार्स्ट जाहैबाय नैबे खर' इखिनिखौ मा होनो मुकुट होननानै बुङो, मुकुट। ओमफ्राय दानिया नैबे एखिनियाव एसे दुरुं माबाग्रा हालुल' दंना, बेखौ खुगा होननानै बुंबाय। ओमफ्राय नैबेखौ बियो साबि दुरुंखौ जे बोबथाबनानै लाखियो बियो खोमा। ओमफ्राय दुरुंखौ एसे सुंथानानै दोनोना नैबे गना, बेखौ सालाय होननानै बुङो। ओमफ्राय नैबेखिनि हमग्राखौ गोदोना। थारमाने सेरजाखौ सासे मानसिजों रुजुनाय जायो आरोखि। मानसिनि माबाखौनो खालामजोबनाय जायो। ओमफ्राय नैबे जाहैबाय, नैबे ओरै एसे हाबसनलायनानै गोफार थाहैयोना, बे जाहैबाय मैखुन। ओमफ्राय नैबे ओरैबो हाख्ल' ओरैबो हाख्ल' थायोना, बेखौ बिखा खंख्ला होननानै बुङो। ओमफ्राय दानिया जाहैबाय नैबे एसे ओरै खावख्लाबसे हाख्ल'नाय माबा दंना, बेयो अहेब। ओमफ्राय बेयो जाहैबाय बोरमा बिगुरजों थुननाय बोरमा बिगुर। ओमफ्राय नैबेयो दुरुंखौ जे ओरै होग्रांनानै लाखिदों, बियो गराय। ओमफ्राय बे दुरुंखौ थार होननानै बुङो। ओमफ्राय नैबे गुदुं फिसा दंना, बेयो रिंनाय बारनग्रा। माने सेरजानि नैबे बेबायदि रिंनाया ओंखारबोयो आरो। ओमफ्राय नैबे थार खाथुमग्रा आगथाम। ओमफ्राय बे थार माबाग्रा मा होनो आगथाम हमथाग्रा पेट्टु। बेखिनियानो। ओमफ्राय दानिया नैबे ब' फुग्रा, बेखौ औवाजों बानायनायबो जायो, औवानि। बे जाहैबाय ओरैनो दुरुं। ओमफ्राय नैबे रेडिमेड बायनायमोन आरो बेयो बोरला, बर'नि बोरला होनबाय। ओरैनो इंराजि माबाफ्रावथ' ब' होननानै बुङो। ओमफ्राय दानिया दामनायनि सिगां नोंथांमोना नैबे आसिजों जे थुयो, बे आसिनि मुं दङ, बेखौ मिथिनानै लादो आरो। नै बेबायदि आसिनि मुं दं आरो। ओरै जाबाय नालाय, नैबे आसिमा गिदिरा सयथि। ओमफ्राय नैबे सेकेन्डआ लावथि। ओमफ्राय बियो अनाथि, बियो सनाथि, बियो मैनाथि। आसिनि मुं सयथि, लावथि, अनाथि, ओमफ्राय नैबेयो सनाथि, मैनाथि। एक्सुवेलि बियो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव डिग्रि लेभेलाव दङ दे बे लेखानिखौसो बुंदों। ओमफ्राय बे जाहैबाय गोजाम, बे 2003 आवनो दिहुनजानायमोन। बे फुराना आरो 2003 आव ओंखारनाय। बे मिलायला दानि गोदानजों। बे गोदानाव माने सारिगामा माबाखौनो सोलायबाय आरो। दा दुरुं फेंनायनि मोनसे माबा दङ नैयो। आं दा बेखौनो खिन्थानोसै, माने दामजेननायनि माबायाव आरो दुरुं फेंनायाव। दा जाहैबाय सेरजाया दुरुङा दोंब्रै थायो। फिसानिफ्राय लानानै फिसाथिंनिफ्राय लायो आरो 1 नाम्बार, 2 नाम्बार, 3 नाम्बार, 4 नाम्बार।
4 नाम्बारसिम। ओमफ्राय दानिया बेखौ माबोरै टिउन बानायो नोंथांमोनहा मबाइलावबो सार्च खालामनानै एप्सखौ डाउनलड बानायनो हागोन। टिउनार एप्स हारमनियामजोंबो गोरोबहोनानै दामनो हायो। हारमनियामजों निखुननि साबसिन जायो। दा आंनावथ' हारमनियामबो गैया, ओमफ्राय आं मबाइल एप्स माबायावबो डाउनलड बानायाखै। ओमफ्राय दा बेखौ गोरोब होनोबा माबोरै खालामो, दोंनैजों फुनांगौ आरो एसे ग्रोब ग्रोब मिलायनाय जायो। दा खोनासंदो नै, दोंनैजों एखेफ्राम गाबनाय बायदि मोनोना। हारमनियामखौ जेरै ओरै मोननैजों मोनथामजों थुनानै माबाबाथाय बेबायदि एखे गाबनाय खोनायोना, बेबो बेबायदिनो। ओमफ्राय सिगांनि सोरबा फुरानाफोर सेरजाफोर दामग्रा दङबा दानि गोदानजों मिलायनाय नंला। सिगांनि फुरानाया जाहैबाय नैबे 3 नाम्बार दुरुंनिफ्रायसो सा जायोमोन। दानि गोदाना जाहैबाय 2 नाम्बार दुरुंनिफ्रायसो सा। दा खिन्थानोसै आं नैबे लेखायाव थानायखौसो खिन्थागोन दे आङो, आं गोसो जानानै बुंनाय नङा। नोंथांमोनहा कर्सखौ लाहैनो हागोन गोसो दङबा, क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज माबायाव हाब्रुबारियाव दङ बे लकेसना। दा आं फार्स्ट खिन्थानोसै माने अबेयाव सा जायो अबेयाव रे जायो। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय बर'नि देंखोआवहाय माखासे माबाखौ दामनाय जाया आरोखि, मोननै माबाखौ गारनाय जायो। दा नै बेवहाय माने सा रे गा डाइरेक्ट माबाखौ गारबाय, माखौ गारनानै फा थांबाय, फा दा नि थाबावोमोन, निखौबो गारबाय, डाइरेक्ट सा फैफिनबावबाय। सा रे गा फा दा सा, सा रे गा फा दा सा, बेबायदि आरो। सा दा फा गा रे सा, बेखिनिखौल' दामनाय जायो आरोखि बर'नि देंखो माबायाव। दा बेखिनियाल' ओंखारगोन आरो बेवहाय दा सेरजायाव। फार्स्ट फिसाथिंजायनिफ्राय 1 नाम्बार जाहैबाय नालाय, ओरै गिदिरथिं 4 नाम्बार। 4 नाम्बाराव जाहैबाय नैबे गिदिर गोमनाया 4 नाम्बारा सा, इयो सा जायो। ओमफ्राय दानिया 3 नाम्बार, नैबे 3 नाम्बार दुरुङा, बे 3 नाम्बार दुरुङा फा। ओमफ्राय नैबे 2 नाम्बार दुरुङाबो सा। ओमफ्राय बे लास्ट 1 नाम्बारा बेबो फा, माने फा मोननै सा मोननै जायो। फार्स्ट फिसानिफ्राय फा सा फा सा, बेबायदि आरोखि। दानिया एक्सुवेलि आं दा नैबे दोंनैयावल' खिन्थानोसै आरोखि, दोंनैनिखौल'। बेनिफ्रायसो सा जाखायो नालाय, 2 नाम्बारनिफ्रायसो सा। ओरैनो गोजा फुबाय नालाय, बे ओरैनो गोजा फुबाथाय सा सा। ओमफ्राय आसिनि मुं दंमोन ना, नैबे लावथि आसिया, बे लावथि आसिजों थुदो आरो, ओरै थुदो। बे थुबाथाय बे 2 नाम्बार दुरुङावनो थुबाथाय रे जाबाय आरो, रे। ओरैनो गोजाबा सा, थुबाथाय रे। ओमफ्राय नैबे गेजेरनि आसिखौ बाद होदो, मा नाममोनलाय बियो, अनाथि आसि। नैबे अनाथि आसिखौ बाद होनानै दानिया सनाथि आसिजों थुदो, सनाथिजों सा रे गा, नैबेयाव सनाथि आसिजों थुबाय आरो, गा। माथ' गैला, दानिया डाइरेक्ट बारलांसिगोन बै दोंसेयाव, फिसा 1 नाम्बाराव फा
जेबो थुलायनाङा बे फा ओमफ्राय लावथि आसिजों खनसे थुबावदो बेयावनो गाहायाव फा दा जाबाय दा ओमफ्राय नि कमनखौ बाहायनाय जायो नैबे दानिया अनाथि आसिजों नैबे गेजेर आसिजों अनाथि आसिजों इनि एसे गाहायाव थुबाथाय नि जायो। निखौ फ्राय माबायाव मेथाइ दामनाय माबाफ्राव बाहायनाय जाया खिन्थु मोसाग्लांनायनियाव बाहायो आरोखि। सारिगाफादानि होननाय मोनसे ससे माबायाव बाहायो बेखौ निखौ दा बेखौनो नैबे एसे गाहायाव थुदो आरो बे लावथि आसिनि एसे गाहायाव बे गेजेर आसि माने अनाथि आसिजों फा दा नि ओंखारबाय आरो बेयो नि ओमफ्राय गाहायाव थुबावबाथाय बे सनाथि आसिजों थुबावबाथाय सा फैफिनबावबाय आरो बेयाव सा ओमफ्राय दानिया उल्था लाबोफिननांगौ उल्था लाबोफिनोबा बे बैनिफ्राय थुबोदो आरो फारि फारि गिदिंबोफिनसिगोन सा नि दा फा गा रे सा माबाखौ ओंखारहोनोबा नैबे आसि फिसाजों थुबानो मा ओंखारगोन आरो बे आसि फिसाजों मैनाथि आसिजों। दानिया खनसे दामनोसै आं सा रे गा फा दा सा इसेबांल' जाहैगोन सा दा फा गा रे सा ओमफ्राय ओरैजायनि ओरैजाय गिदिर दंमोन ना दोंनै नैबे 3 नाम्बार नैबे गेजेरनि 3 नाम्बारा फा दा ओमफ्राय सा गाहायाव सा जाहैफिनबावो माबोरै सा जायो आंबो मिथिला जिखुनु माबायावनो लिरनाय दंखायो नालाय आं खिन्थाबाय आरोखि। नैबेयो मोजां सिनायनाय नङा ओमफ्राय दा बेखौ दामनो आखाइखौ सालु खालामनो थाखाय आखाइ सौनाय जिखिनि सौनायखौ स्पिड खालामनो थाखाय नै बेबायदि बारे दामबाय थानांगोन आरोखि नैबे होनायखौ माने गोजौनिफ्राय जेनेबा सा रे गा फा दा सा दा फा गा रे सा बेखौ खनब्रै खनबा दामबाय थादो ओमफ्राय बेनि उनाव सा रे गा फा दा सा दा फा गा रे सा बेबायदि डाबल माने दामलांबाय थागोन आरो दामलांनांगौ आरोखि होमबासो आखाइया सालु जागोन। ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो गोसो दंब्ला आं वाट्सएप नाम्बार होबाय ओमफ्राय डिसक्रिपसनाव मेसेज खालामबानो जाबाय आं नट्सखौ नैबेखौ खेबनानै हरगोन आरोखि मोजांनो वाट्सएपआव होमबा उनावहाय आङो मोजां बे माबाफोरनि दामनायखौ ट्रेडिसनेलनि माखासे मोसाग्लांनाय दावस्रि देलाय बागुरुम्बा बायदिसिना दामनायखौ आं लासैनो हरबाय थागोन लासै नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो लोगोफोरनोबो हायोबा वाट्सएप फेसबुकफ्राव शेयार खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोननाय थाबाय।